फ्रेंड्स आं दिनै नोंथांमोननो कारखौ माबायदि सलायो बेखौ खोब गथि गथियै मोनसेनिफ्राय मोनसे फारि फारि देखायलांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि कार सोलोंनो लुगैयोब्ला अनलाइन कार सोलोंनो हागोन नोंथांमोना। आं फारसेनिफ्राय बरिया टिप्सफोरखौ थख' थख' होलांनो नागिरदों। जुदि नोंथांमोना कार सालायनो गोसो दंब्ला बा कार सालायनो माबायदि सलायो बेखौ मिथिनो लुगैदोंब्ला आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायब्ला नोंथांमोना कार गंसेखौ बोरैहाय सलायनाय बेनि सोमोन्दै बुजिनानै मोनगोन। आरो मालाबा कार गंसे मोनोब्ला सोरनिबाफ्राय प्रेक्टिकेलि नोंथांमोना आंनि देखायनाय बायदि खालामना नायब्लानो नोंथांमोना गारिखौ सिउट लाना खारनो हागोन। दा नोंथांमोना गिबियावनो देखायनो नागिरदों गियारखौ बोरैहाय चेन्ज खालामो आरो माथिं माथिं मा गियार बेखौ गिबियावनो देखायग्रोना लाग्रोनो नागिरदों। नोंथांमोना इयुनाव एक्सिलेटर गियार आरो ब्रेकनि सोमोन्दै देखायगोन। दा नोंथांमोना नै गियारखौ नुनायाव खोब डिफिकाल्ट बियो नायनानै बुजि मोना बेखौ ड्राइभारा माथिं माथिं लाङो बेखौ नायनानै एसे बुजिनो गोरलै। जेब्ला नोंथाङा बे गियारनि बे लावदुमखौ हमगोन अब्लानो खोब गासै बाथ्राखौ बुजिना मोनजोबगोन आरो बेखौ हमबासो स्टारिखौ खालामोबासो बेखौ बुजि मोनगोन। थेवब्लाबो थिउरिखौ मिथिना थानाया मोजां आरो थिउरिखौ मिथियोब्लानो प्रेक्टिकेलखौ नोङो लाखै लाखै एप्लाइ खालामलांनो हायो। दा आं गिबियावनो देखायनो नागिरदों एक नम्बर गियारखौ बोरैहाय होयो। एक नम्बर गियार होनो खोब इजि। नै दा निउट्रेलाव दंना नोंथांमोना निउट्रेलाव थानायखौ गेजेराव थायो बे निउट्रेल थाबाथाय लटं पटं जायो जेथिबो जेरैबो लटं पटं बियो लटं पटंबा मिथिखा बियो निउट्रेलाव दं। दाना निउट्रेलनिफ्राय जों एक गियाराव होगोन। एक गियाराव होगोनबाथाय मिथिखा जुदि एक गियाराव होनोबाथाय गिबियाव क्लासखौ गाना लाग्रोनांगोन। क्लासखौ गाना लानानै नै बेराथिखौ नारथाबनांगोन। ओरै बेराथि नारथाबनांगोन लेफ्ट साइडथिं नारथाबग्रोनांगोन। फार्स्टआव जिमान हायो एसेबां लेफ्ट साइडथिं नारथाबग्रोबाय निउट्रेलनिफ्राय नारथाबनानै ओरै गोजौआव नारना हरबानो बियो एक गियार जाबाय बियो। ओमफ्राय क्लासखौ एगारनानै एक्सिलेटरखौ एगारलांबानो गारिया खारबाय। दाना जुदि आं हमना ला दुइ गियाराव होलायगोन आङो दुइ गियाराव होनोबाथाय बेखौ मा खालामबाय दुइ गियाराव होनोबाथाय बेखौ ओरै बोनानै निउट्रेल थाफिनबाय निया निउट्रेल थाफिनबाय लटं पटं जाफिनबाय निया लटं पटं जाफिनबाय निउट्रेल लाफिनबाय। दाना दुइ गियाराव होगोन आं हमना ला दुइ गियाराव होगोनबाथाय नोङो क्लासखौ गाबाय। आं क्लासखौ गानायखौ दायो देखायगोन। क्लासखौ गाना लाबाय गाना ओरै बेरायाव उथ्रुफिनबाय लेफ्ट साइडथिं ओरै बेरायाव जेमान हायो एसेबां नारथाबबाय नारथाबनानै गाहायथिं ओरै बोना लाना फैबाथाय बे दुइ गियाराव फैबाय। दुइ गियाराव बेबायदि होयो। दुइ गियाराव होनाया बेबायदि। दानिया नाला तिनि गियाराव होलायगोन आं तिनि गियाराव होगोनबा ओरै नारथाबफिनबाय निउट्रेल थाबाय लटं पटं जाफिनबाय निउट्रेलाव थाबाय। निउट्रेलनिफ्राय दानिया ओरै गोजौथिं नारना हरबानो बियो तिनि गियाराव थांबाय बियो। खिन्थु नोंथांमोना दा नायोबाथाय एसे गोनो गोथो जागोन मानोना एक गियारजों तिनि गियारजों एसे समान बायदि नुगोन नाथाय एक गियारजों तिनि गियारजों समान नङा। डिफारेन्सा जाबाय एक गियार होनोबाथाय नै बेराथिं एक गियार होनोबाथाय नै बेराथिं ओरै नारथाबनांगौ बेराथिं नारथाबनानैसो ओरै बेराथिं नारथाबनानैसो ओरै गोजौथिं नारनांगौ बिसो एक गियार। खिन्थु तिनि गियारा मा बेराथिं ओरै ब्रडसिम नारथाबनाङा बे गेजेरावनो थाखाबाय नै दलर थाखाबाय बे दलर थानायखौ माथ्र गोजौथिंल' क्लासखौ गानानै ओरै नारना हरबानो बे तिनियाव थांबाय। तिनिया खोब इजि ओंखायनो एकदो आरो तिनिदो कनफिउज जानाङा बेबायदि तिनिया। बेनिफ्राय दानिया हमना ला सारियाव होलायगोन आङो सारियाव होगोनबाथाय डाइरेक्ट नैबे तिनियाव दङमोन ना तिनिनिफ्राय ओरै निउट्रेलाव लाबबाय निया निउट्रेलनिफ्राय डाइरेक्ट ओरै उनथिं गाहायथिं बोख्लायना होबानो बियो सारियाव फैबाय। दानिया दुइदो सारिदो गोनो गोथो जालायनो हानाय खिन्थु गोनो गोथो जानो गोनां गैया बेयाव मानोना दुइया ओरै बेराथिं नारथाबनांगौमोन बेराथिं ओरै लेफ्ट साइडथिं बेराथिं नारथाबनानैसो ओरै गाहायथिं बोना लाना फैयो दुइया। खिन्थु सारिया माबायदि सारिया बे निउट्रेल थाबाय ओरै बेराथिं नारथाबदालायनाङा बेखौ डाइरेक्ट निउट्रेल दङ ना बे निउट्रेलनिफ्राय डाइरेक्ट गाहायथिं ओरै बोख्लायना होबानो बेयो सारियाव फैखाबाय इजि बियो। दाना आरो आं देखायलायनि पास नम्बर गियारा नैबे सारियाव दङ ना दा सारियाव दंबा सारिनिफ्राय ओरै गोजौथिं लांबाय निउट्रेल थांबाय निया निउट्रेलाव थांबाय निउट्रेलाव थाबाय नै लटं पटं जाबाय लटं पटं थाबाथाय निउट्रेल बियो लटं पटं निउट्रेलाव थाबाय। दाना जुदि पासाव होनो गोनांबा पास गियाराव होनोबा क्लासखौ गालायबाय क्लासखौ गानानै दाना राइट साइडथिं नै ओरै बेराथिं ओरै नाख्लायबाय ओरै नारथुमबाय राइट साइडनि बेरायाव ओरै नारथाबबाय राइट साइडथिं नाख्लाबनानै ओरै गोजौथिं नारना हरबाय माने बियो पासाव थांलायबाय। पासा बेबायदि एक बायदिनो एक आइथिंमोन आइथिं बेराथिं लेफ्ट साइडनि बेराथिं नारथाबनानै गोजौथिं नाख्रांना हरनांगौ आरो पासा बेखै नै राइट साइडनि बेरायाव ओरै नारथाबनानै गोजौथिं नारना हरबानो बियो पासाव थांबाय। दाना आरो ओरै बोना लाबा निउट्रेलाव फैलायबाय ओमफ्राय दानिया जुदि ओरै बेरायाव नारथाबनानै ओरै राइट साइडनि बेरायाव नारथाबनानै ओरै जुदि गाहायथिं बोख्लायोबाथाय उनथिं बोख्लायोबाथाय बियो रियार गियार फासयनाय गियार। दा बेखिनियानो गियारनि सोमोन्दै नोंथांमोना हयथ' बुजिना मोनबाय। फै जों दानिया बै लाखै ABC ब्रेक एक्सिलेटर आरो मोनसेया क्लास ब्रेक एक्सिलेटर आरो क्लासाव जों थांनोसै लाखै बेबो खोब इजि। आं नोंथांमोन देखायनो नागिरदों नाय आं खोब बराय देखायनो नागिरदों नोंथांमोननो
नै मोनथाम टिपु नुदों नोंथांमोना बे मोनथामानो आसल नैबे जाबाय नै फार्स्टनि मोनसे जाबाय एक्सिलेटर बे एक्सिलेटर बेखौ बेसां गागोन एसां खारगोन गारिया नै सेकेन्डआ जाबाय बेयो जाबाय ब्रेक आरो नै लास्टनि मोनसेया जाबाय बियो क्लास बियो बेनिखायनो जों बेखौ बुंनो हायो नैबे ए बि सि नैबे सि थारमाने ए माने जाबाय एक्सिलेटर जोङो बाइकखौ रेसबो होनना बुङो बेखौ नैबे एक्सिलेटर ए बि माने ब्रेक सि माने क्लास जों बेखौ मन लाखिनो हायो ने ए बि सि थारमाने एक्सिलेटर ब्रेक आरो क्लास खोब इजि मन लाखिनो एक्सिलेटर ब्रेक आरो क्लास दाना क्लासखौ गियार चेन्ज खालामबानो जोङो क्लासखौ गाखानांगौ दैखौ ओरै गाननानै लाबाय दाना दहायनि एक गियारखौ माबायदि होयोमोन बेबायदि होबाय आरो लेफ्ट साइडथिं बेरायाव नाख्लायनानै गोजौथिं नाख्लायना होबाय माने एकआव थांबाय दा बेखिनियानो फार्स्टआव गारिखौ स्टारिं होबाय स्टारिं होनायनिफ्राय देखायनि आङो हमनानै ला गारिया निउट्रेलाव फार्स्टआवनो निउट्रेल दोनना लाबाय गारिखौ निउट्रेलाव दङ दा बेल' टंपटं नालाय निउट्रेलाव दोङोबा निउट्रेल दोनना लाबाय दा नोङो नै गारिखौ स्टार्ट होनाय साबि थायो किसुमाना रिमटबो थायो जिखिजाया नों स्टार्टखौ होना लाबाय नैखौ स्टार्टखौ होबाय निउट्रेल दोंखायो स्टार्टखौबो होना लाखाबाय दाना जोङो मा खालामनांगोन नेक्स्ट कामा नोंनिया जाबाय नै नोङो सि माने क्लासखौ ओरै गाथाबनांगोन क्लास गाथाबना लाखाबाय गाथाबना लानानै मा खालामनांबाय नै दहायनि गियारखौ होनांबाय बे गियारखौ ओरै लेफ्ट साइडथिं बेरायाव नाथाबनानै ओरै गोजौथिं नारना होबाय एक गियार जाबाय बरिया दानिया एक गियार जाखाबाय नालाय जों दाना नैखौ ओरै गाथाबना लाबाय थाखादों नालाय दाना नों बेखौ बरिया लाखो हेगारगोन आरो नै एक्सिलेटरखौ नोङो बरिया गागोन थारमाने बाइकनि रखमाने एखे बियो नैखौ नों गाथाबना लादोंमोन ना गियार होनो थाखाय बेखौ नोङो लाखो हेगारगोन आरो नैखौ नोङो लाखै गाथाबनानै होगोन बरिया मिलायनानै नैखौ नोङो गियारखौ चेन्ज खालामखांनाय लोगो लोगो आं खनसे बुंबाय गियारखौ चेन्ज खालामखांबाय नोङो गाथाबनानै गियार चेन्ज खालामगोन नालाय बा गाथाबनानै नों एक गियार होबाय दाना बेखौ नों लाखै हेगारबा आथिङा नैयाव लेफ्ट साइडनि आथिं गाना लाखानांगोन नैयाव राइट साइडनि आथिंखौ गाना लाखानांगोन बा मोननैखौबो खामानि मावगोन जोङो नैखौ जों लाखै हेगारबा नैखौ जोङो बरिया गास्थाबलांबाय थागोन नैखौ गास्थाबना होगोन बेखौ जिमान गास्थाबो इमान खारबाय थागोन बियो ओमफ्राय हमना ला एक गियारावथ' बारा खारा गारिया गाबगांगोन हुं गाबगांगोन होमबा नैखौ गास्थाबलायनानै दहाय जोङो दुइ गियाराव माबायदि होयोमोन बेबायदि होलायबाय जों गास्थाबना लानानै ओमफ्राय दुइ गियाराव जै गियारखौ बोख्लायबाय बोनाय लोगो लोगो नैखौ लाखै हेगारलायबाय नैखौ बरिया गास्थाबलायबाय जिमान गास्थाबो इमान खारगोन बियो ओमफ्राय नैबे नैबे जाबाय ब्रेक नोङो आरो नोङो जेब्लानो ब्रेक हमनो गोनां जायो अब्ला नोङो मा खालामनांगोन नै क्लासखौ गानांगोन क्लासखौ गास्थाबखाबाय नोङो क्लास गास्थाबना लानानै ब्रेकखौ नोङो नांनाय बायदि गाबाय नों बेसेबां थाब लाखिनो जागायावनो लाखिनोबा गास्थाबनानै हो गन्थं बायजासे आरो बाहाय गोजाम लाखिनोबा नोङो लाखै गालांबाय था ब्रेकआ खिन्थु बुहुत सेन्सिटिभ बियो लाखै गानांगोन बेखौ नङाबा गन्थंनि बारन्दायाव थैलांनो हागौ दा बेबायदि सिस्टेमा गारि गंसे सालायनायनि सिस्टेमा बेखिनियानो आं सानो नोंथांमोना बरिया बुजि मोनदो आरो बुजि मोनाखैबा आंनि कमेन्ट बक्सआव लिरजागोन माखौ बुजि मोनाखै बेनो इजि बाइकजोंनो एखे डिफारेन्स गैया मात्र बाइकनि आखाइजों आरो गारिनिया जाबाय आथिंजों दा बेखिनियानो